गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। बे जाबाय आंनि आदा, सासेल'मोन आदाया, गैला। बेनिफ्राय बे आदानि खाम्फा, दा आदानि फिसाजोनिनो हाबा जानो जाबाय हा। बेनिफ्राय बे फट'खौ गिदिर खालामबावनांगौ। बेनिफ्राय सोरबाफोर आंनि भिडिअखौ नायोब्ला गोसोखांनो हागौ, आदायाबो गोबां लोगो दङमोन। मोनसे समाव बागानपारा आन्सलिकनि एबसु अफिसाव थायोमोन बिसोरो। आदानि गोबां लोगोफोर दंमोन। बेनिफ्राय आदाया एबसु अफिसाव थायोमोन बागानपारा आन्सलिकआव। एबसुनि सारेन्डार जालायनाय, आदाया फैसा मोनलायनाय एबसुनि। बेनिफ्राय बिएलटि जाबाय। बिएलटि जानानै आंनि आदाया थैनानै थांबाय। जोबोद दुखुनांथाव। बिटिसि जाखांनायनि उनाव आंनि आदाया गोमालांदों। बेनिफ्राय आं आदाखौ लानानैनो, आदायाथ' हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनानै थैनानै थांबाय, बेखौ लानानैनो आं गोबां सोलोंनो मोनदों जोंनि बर' हारिनि गेजेराव आरो जोंनि बर' समाजनि गेजेराव। मानो होनोब्ला आं खोन्थागासिनो दङ। दा आङो बेयाव फट'खौ गिदिर बानायफिनगोन, ओमफ्राय मोजां मोनसे बानायफिनगोन आं। मानो होनब्ला आङो बेखौ खोमाया, मालाबाबो आङो बेखौ खोमाया। नामा आदानिया जाबाय लेट टिकेन मुसाहारि। हेनसाममोन, गुफुर गोजौ गिदिरमोन। गोसोखाङो आं, दाबो मिस खालामो। आं मोजां बानायनानै, दा आंनि जुलिबो फैनो थांगासिनो दङ, आं मोजां साजायनानै बेवहाय नामबो लिरफिनजोबगोन आं, फट'खौबो गिदिर बानायगोन आङो। बेखौ जों खोमानो हानाय नङा, मानो होनब्ला हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनानै दिनै गैला। गथ'फोराबो गिदिर जालांबाय। आं बेखौनो बुङो, आंनि आदाखौबो भगबाननि अननायाव आदाया गैयाब्लाबो आं गथ'फोरखौ मोजां खालामनो हादो। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनो, आदाया आंनि साख्रि मोननायखौ नुवासै। बे मानसिखौ आं ओरैबायदि दुखु मोनो। आदाखौ आं नायनो हायासै, माने गस्ला गांसेबो बायना होनो हायासै आं आदानो। भाग्य गैया। जों बिदा बिफं सानैबो थानायमोनब्ला जों जोबोर अनलायोमोन। सानैजोंनो खेला गेलेयोमोन जोङो, सानैजों ना सारनानै फुख्रियाव हा सानस्रिनायनाय गेलेयोमोन, थब्ल'नाय गेलेयोमोन, इन्जय खालामोमोन जों सानैजों बिदा बिफं। फुख्रिफोराव ना सारनानै जोङो थब्ल'नाय खेला गेलेयोमोन, दैयाव फिनिस गेलेयोमोन जोङो सानैबो। ओरैबायदि, मा होनना बुंनो, हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनानै थैना थांबाय। थैना थांनायनि उनाव आं ओरैबायदि सोलोंनो मोनदो जोंनि बर' हारिनि गेजेराव, जेब्ला आदानिनो खास खास लोगोमोन, बिटिसि सरखार जाबाय, हा गादियाव जिरायजोबनो मोनबाय। नाथाय भाइ, आं गोबां सोलोंनो मोनदों, लोगोखौदि फोथायनो हागोन, बे मोनसे आंनि गोसोआव कुइसन जानानै थाबाय। मानसिखौदि फोथायनो हागोन, मानो होनब्ला जोंनि गेजेराव ओरैबायदि मानसि दङ, गावनि आंगो लोगोआ गोमानानै थांगोन, नाथाय आंगो लोगोआ गोमाना थांनायनि उनावबो बिसोर भेलुआनो गैया। मानसि समाव दङमोन एसे भेलु, नाथाय जेब्ला गोमायो, गोमानायनि उनाव भेलुआनो गैया, जेबो भेलु थाया। जोंनि बर' समाजनि गेजेराव नोङो सारादु खुंनो थाखाय नोङो माइरंबो बिना मोननाय नङा बै समाव। नाथाय दिनैनि दिनाव एसे बुजिबाय, सोलायबाय। नाथाय बै समाव गावनि आंगो लोगोनियावबो जोङो, जायफोरा गादियाव जिरायलांबाय, आंनोथ' सासेया 3000ल' फैसा हरदों, आं दाबो गोसोआव दङ, आंनि आखायावनो हरदों। गादियाव जिरायखांनायनि उनाव, बे आदा गोमाना थांनायनि उनाव, आङो सारादुनि थाखाय हेल्प बिनो थांनायाव आंनो 10 दिन 15 दिननि उनाव फन खालामनानै लेंहरनायाव 3000 फैसा हरदों। आं बै समफोरखौ गोसोखांबा आसरित मोनो। आरो सासेबावमोन, आं बेनियावबो थांबाय, माइरं बस्थासेबो हरनो हायासै। बेबायदि हालोद जायो जोंनि गेजेराव, बर' समाजनि गेजेराव। बेनिखायनो हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनाय, हाथियार दैनाय, हाथियारखौथ' आं दिनैनि दिनाव बुंखायो भाइ, हाथियारथ' रावबो हमनाङा। हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनानै गरम जानानै हाथियारखौ दिनैनि दिनाव मालाबाबो हमनाङा। आंथ' बुंखायो, बर' हारिनि थाखाय बाहाय नांगौ जायोबा हाजिरा खेथि माव जा, बिन्दास लाइफखौ थांनानै था। नाथाय नोंखौ नोंनि लोगोफोरानो गुबुन मानसिया। गिदिर गिदिर जालांजोबगोन, नाथाय नों गोमाना थांनायनि उनाव नोंनि न'निखौथ' बाद दे, बे जोंनि एरियायाव दै, नाथाय गुबुन डिस्ट्रिक्टफोराव गिदिर गिदिर मानसि दोङो, गिदिर गिदिर हा लिडारफोरा गुबुन गुबुन जायगानिया माने नायफिननो हागौ, नाथाय जोंनि एरियायाव होनखायो आं, जोंनि एरियायाव नोंखौ सहसाव मदद खालामनाय मानसि मोननाय नङा। आरो जोंनि एरियायाव एसेबां इफोरबायदि गिदिर गिदिर मानसिबो गैया, दङब्लाबो जोंनियाव एसे आलादाबो जानो हायो, नाथाय गुबुननिफोरा मालाय गुबुन मोजाङै मोजां नायदोंबो जानो हागौ, नाथाय जोंनियाव नाथाय गोबां मानसि गोमालांदों, जेबो गैया। बेनिखायनो आं बुङो, आं लोगोखौनो मा होनना फोथायगोन, फोथायनोनो हाया बायदि। मानसिया गोमालांनायनि उनाव नोंखौदि नायफिनगोन, नोंनि न'खरखौदि एसेबाबो माबा खालामगोन, आरे सारादु खुंनो थाखायनो नोंनो हा गाद्दियाव जिरायखांनायनि उनाव नोंनो 3000ल' थाखा हरनो हायोब्ला, अब्ला नोंसोर सानना नायदो, बै समावबो माइरंफोरनि दामा दामखामोन, 3000आव जेबो जाखायामोन बै समावबो। दिनैनि दिनावथ' जेबो जाया, दिनैनि दिनाव 3000आव 30,000 जानांगोन, बै समावबो 3000आव जेबो जाखायामोन। आं बेखौनो सानो आरोना, बे आदानिफ्रायनो आं गोबां सोलोंनो मोनदों लाइफआव। मानो होनोब्ला जायनि न'खराव जायो बिसोर सोलोंनो मोनो। जोंनि न'नि मानसिया बेफोरबायदि जाना थांनायनि उनाव मा जानाय, दा आरो बेखौनो लानानै गोदोसोमोन बिएलटिया, गोदोसो एबसुमोन, दिनैथ' आलादा आलादा जालांजोब्बाय। दिनै मा होनना बुंनो, हा गोदो जोंखौ जाय नायनो बायोमोन एबसु होननानै, दा बेनो एबसु थायो। आंथ' खाथां बाथ्रा बुंखागोन बे बाथ्राखौ, हा गोदो जाखो एबसु होननानै जाय पिटिसिआव थानानै आंनि आबौखौ गावदोंमोन, बेनो लास्टआव एबसु बिएलटि जाहैफिनदो। मा होनना बुंनो, सब सोलाय सोल' ना। जोंखौ जाय एबसु होनना नायनो बायोमोन बेनो एबसु थायो। सोरबा सोरबाया जोंखौ गाज्रि मोनबाय, नाथाय गाज्रि मोननो गोनां साननो गोनां जेबो गैया। जोंथ' रावबो राजखान्थिजों लोब्बायानो गैया, राजखान्थिनि जोङो थाखा फैसाबो मोनजाया, जेबो गैया, जोङो गाव मावनानै जायो। नाथाय जोंखौ दाबो मानसिफोरा माने गाज्रि सानबोयो दाबो दिनैनि दिनावबो, नाथाय साननो गोनां जेबो गैया। आंथ' गासैखौबो मोजां मोनो, गासैखौबो मोजां मोनो आं। गोदोनि बिएलटि, गोदोनि एबसु, गोदोनि पिटिसि, गोदोनि एनडिएफबि, दानि एबसु, दानि बिपिएफ, दानि इउपिपिएल, गासैखौबो मोजां मोनो आं। आं गासैखौबो समान सानो। नाथाय जोंनि गेजेराव माला मानसिफोरनि साननाय हनाया सोलायगोन, गुबुन जायगानि बायदि हा माला जोंनि साननाय हनाय, माला जोङो मोजां मोजां न' बां लुनो थाखा फैसाखौ जोङो माबायदि दोननांगौ, माबायदि बाहायनांगौ, हा जोंनि बर' समाजनि थाखा फैसाफोरखौ जों बर' समाजावनो माबायदि बाहायनो, जों जायगाफोरखौ माबायदि डेभेलप खालामनो, माने गुबुननिया माबायदि मिथिबायना। आं दा दाब दाब जायगायाव बेरायो, गुबुननि मानसिफोरनि साननाय हनाय आलादा। आइ न' गैयाबा इज्जत गैया, गावबा गावनि गामिनि न', गावनि न', गारि मथर उनाव बाइक कार बिसोरनिया उनाव गोजा। दा आङो गोबां मानसिफोरजों थानानै गुबुन मानसिफोरा माबायदि थाखा फैसाखौ खामायनानै मायाव इउस खालामनो नागिरो, आं बेफोरखौ मोजाङैनो सोलोंनानै मोनबाय। जोंनिख्रुइ गुबुन मानसिनि साननाय हनाय मावनाय दांनाय एडभान्स, गुबुन जायगानि मानसिफ्रा गोबां एडभान्स, जों गोबां उनाव दाबो। दा जोंनि साननाय हनायफोराबो नै आदामोनखौनो लानानै जोंनियाव दाबो गोबां गाज्रि साननाय मानसिफोरा गोदोनि माबाखौनो लानानै। नाथाय आं गासैखौबो मोजां मोनो, गासैखौबो आं समान सानो। जियानो जा, सोरबाफोर आंनि आदानि फट'खौ नुनानै गोसोखांनो हायो, आदानि गोबां लोगो दंमोन, सिनायनोबो हागौ सोरबाफोर आंनि आदामोन बे अन ब्रादार एक्स बिएलटि आदाया लेट टिकेन मुसाहारि। अब्ला लोगोफोर, भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।